बाहाय रायजोफोरनि जि अननाय आरो रायजोफोरनि गेजेराव जि सोलायनाय लुबैनाय बेखौ लानानै रायजोफ्रा आंखौ आफादगिरि हिसाबै सालबार डिस्ट्रिक्ट कमिटि एपिबि नि आफादगिरि हिसाबै गायसंबाय। बावहाय आङो हानायमानि जोंनि बे ओनसोलाव थानाय गासैबो जायखि जनगोष्ठीनि मानसिफोरानो जाथों मानो बिथांमोनजों गोरोबनानै जों उन्नयननि थाखाय जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय आरो जोंनि जे अभाब अभियोग बेफोरखौ मोजाङै मावफुंनो थाखाय आं हानायमानि सेस्था खालामगोन। खारन दा जोंनि गोदान सरकारा जेरैबायदि खामानि मावदों बे खामानि मावनायखौ दानि सुबुंफोरा गोजोननाय मोनाखै। बिथांमोना परिबर्तननि नाम लानानै जा परिबर्तन सरकार दानायनि उसिलायै सरकार दाबाय बे बिथांमोननि फैलारनि जों सावगारिखौ नुनो मोनदों। जेरै बिथांमोना ओरैबायदिखौसो जों नुनो मोनदों जे बिटिआर सोदोबजोंनो बिथांमोना ओरैबायदि गोसो गोजोननायजों जोंनि रायजोफोरखौ माने गेदेरथार जों माबा मोनसे एकर्ड खालामनो हाबाय बिदि सानदोंमोन। नाथाय बे बिटिआर सोदोबनि गेदेर ओंथिखौ लानानै जोंनि जनसाधारनफ्रा दिनै गोजोननाय गैया। आरो बिदिनो जोङो गोबां दुखुथिया न'खरफोर दं जेरै एनडिपिफोर बिथांमोना जाबायदि अनसुंथाइ मोननांगौमोन जाबायदि रिहेबिलिटेसन मोननांगौमोन बेफोरखौ दिनै मोनफुंजोबनो हानाय जायाखै। बेनिखायनो जों बेखौ गोदानै जुरिनानै मोननो हानायनि लामा जों नागिरनानै बे दिनैनि सालबारि डिस्ट्रिक्ट कमिटि एपिबिखौ गायसननायाव आंखौ आफादगिरि हिसाबै गायसननायाव आं रायजोनि हेफाजाब आरो बयबो मेलेमजिबि सुबुंफोरनि हेफाजाब लानानै मावलांनो हागोन होननानै आं गावखौ गोसो फोथायनाय लानानै दं। जिल्ला कमिटिजों आरो मा कमिटि दानाय जादों नोंथांमोना? जिल्ला कमिटिजों लोगोसे जोङो मोननै समष्टिनिफ्राय सालबारि समष्टि आरो मथनगुरि समष्टिनिफ्राय जों मोननै ब्लक दानाय जाबाय। आरो बे मोननै ब्लकआ जोंना आबुङै दाफुंजानाय जादों। नाथाय मोनसेल' दुर्भाग्यजनक खोथाया जाहैबाय जोङो अन्य सम्प्रदायनि मानसिखौ बेवहाय दिनै हरखाबै लाबोनो हानाय जायाखिसै। बेखौ जोङो दफे दफे सोसनलांबाय थागोन। जायखि सुबुंनि मानसियानो जाथों मानो जायखि जनगोष्ठीनि सुबुङानो जाथों मानो जों सालबारि आरो मथनगुरि समष्टिनिफ्राय प्राइमारियानो जा बा ब्लकआनो जा बा डिस्ट्रिक्टआनो जा जों बिदि सोसनलांबाय थानानै खामानिखौ गोजोनै मावलांबाय थानो जों नाजागोन आरो।